रायगुवा दोगो जादो जों दा एक्सप' नायनो फैदों हेलो गाइस हेलो जों दा जों दा पानिपुरि पेकिं खालामबाय दोङो नैया जों दानि याव जादों बारा थालु होनो होनाङा बारा थालु होनो होनाङा बारा थालु होनो होनाङा जोंना दा गोदानसिना ओंखायनो मा बुंनो जाबाय दोङो मा बुंनो जाबाय दोङो मा बुंनो जाबाय दोङो Music. মারিম কালি মারিম আমার তো ইস্তো আমার ক্লিয়ার হবো কালি মারিম আর রাতে ক্লিয়ার করব তিনটা নহব মানুহ লাগবো Idan mun tarak yang sun songnai mana handung ni Raigwa dogo जादो Raigwa dogo जादो Music. जोंनो जाहोआखै मुखा बोरै नै रायखौबो इयो जाखादों जोंनो जाहोआखै इयो जाहो आं गाखोबा बायनाय नङा इयो गाखोनो हामसिगोनलै गेसमोन गथ' गोरलैफोरासो गाखोजायो दा गाइसमोन ना सुन पाप्रियाबो जि फिसा खानाय नाय गाइसमोन सुन पाप्रियाबो जि फिसा खानाय नाय गाइसमोन ओइ मान बेदर खामनाय ना दे फट' थिखांगोन दे खिथांनानै बावखादोसमोन Music. Two hours later. Guys, finally जों दा न' सफैबाय आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना हो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय